दिनैनि बे बेलासि समावहाय बे डुमरथलि बे बाजार सेराव आरो जोंनि इउनाइटेड फराम एक्स एनडिपि आरो बे एलेखानि बेंटल क'क्राझार बालाझार फाथाबारि औगुरि नैबे एरियानि दिनैहाय बे इउनाइटेड फराम एक्स एनडिपि दिनै बे बेलासि समावहाय जोङो ज' जानायनि मेन खारना जाहैबाय जोङो सानैसोनि सिगाङाव जि गाबोननि जि सुप्रिम कर्टआव जि रन्जन दैमारिनि जि हियारिं दङ रन्जन दैमारिजों लोगोसे बिसोरो गासिनो 6 जन आरो बिसोरनि जे हियारिंआ जेन मोजां जायो बेखौ लानानैहाय जोङो दिनै साफ्रोमबो इउनाइटेड फराम एक्स एनडिपि आरो बे ओनसोलनिनो रायजो राजा आरो मेलेमजिबि जों गासैबो ज' जानानै जों दिनै गाबोननि जि हाबाफारिया मोजाङै जाफुंनो हायो बेखौ जोङो दिनैहाय आफा इसोरनाव जोङो आर'ज गाबदों जेन' गाबोननि जि हियारिं जानो गोनां बेयो दिनैहाय मोजाङाव आरो मोजां अख्राङाव जाफुंसारनो हायो जों बेखौ मिजिं थिनानै दिनैनि बे आर'ज हाबाफारिखौ लानाय जादों। गावसिनि दरं जिल्लायाव जि मोनसे दुखुनि थुंसि न'आवहाय बियो जागायजेननानै बेयाव 10 बोसोरसो खामानिखौ मावदों होननानै बुंदों। बिनि उनावनो जोंनि ओनसोल एरिया बर' फोथाराव फैनानै बियो सेकेन्ड टाइमाव गावनि मावनांगौ हाबाफारिखौ बियो जागायफैदों होननानै जोङो मिथिनो मोनदों। दा जोङो मिथिनो मोनगौ जे एनडिएफबिनि बिथांमोननि मावनायनि गेजेरजों जोङो बे समाव गोबां पाब्लिकफ्रा ओरैबायदि सुबिदा मोनदोंमोन आरो गोजोननाय मोनदोंमोन। गुबुन हारिनिफ्राय सोख'नाय बायदिसिना खावनाय मानाय रुटिं खालामनाय बे गासैफोरनि समस्याफोरखौ आरो गामिनि माबा मोनसे दावराव दावसि जानाय बिसयावबो बिथांमोना गासैखौबो सावरायनायनि गेजेरजों समाधान खालामनानै होनायनि थाखाय रंजानायजों गासैबो पाब्लिकफ्रा गोजोननाय मोनदोंमोन। सोरनि थाखाय एनडिएफबिखौ गायसननाय बर' हारिखौ अनखांनाय एनडिएफबि जिनिखि फाउन्डार रन्जन दैमारि बिथांनि दाराय दिनै बिथांनि जिनिखि जेल जानायाव जों साफ्रोम बर' हारिफ्रा जौदेवब्लाबो ना बेदर जानानै जों न'खरखौ गावनि जिउ मोदोमखौ खांदोंमोनब्लाबो जोंहा मोनसे खेंखुर होननाय दंमोन। मानो होनब्ला जोंनि हारिनि गिबि माने एनडिएफबिखौ फाउन्डेसन खालामनाय हारिखौ बासायनो थाखाय मोजां सानथौनि साननायनि गेजेरजों बियो बे हाबाफारिखौ मावनानै हारिखौ बोरैबायदि मोजाङाव दैदेनना लांनो हागोन बेहा गिदिर मिजिं दंनायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ जों मावबोदों। दा नै लारियै सावबाय आरोना दिनै चिरां जिल्ला बेबायदिनो डुमरथला बाजारनि साखाथियाव थानाय नैबेयावहाय मानि थाखाय प्रग्राम लानाय जादों नोंथांमोना बेनाराव नायनानै लादो नै प्रेयार एन्ड केन्डेल लाइट दा मिस्टार रन्जन दैमारि एलियास डिआर नाब्ला फाउन्डार प्रेसिडेन्ट अफ एनडिएफबि एन्ड सिगनेटरि अफ बर' पेस एकर्ड 2020 एन्ड अर्डार्स माने बेयावनो दंखायो आरो बेनारावहाय दा इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिफोरा दिनैहाय बे हाबाफारिखौ लानाय जादों जेरैहाय नायदिनै केन्डेल सावबाय दायो दा बेयावहाय गोबांथार एक्स एनडिएफबिफोरजों लोगोसे ओनसोलनि माखासे रायजो राजाफोराबो बेयावहाय सापर्ट खालामदों दा नायदिनै आखाइयाव केन्डेल लानानै दंजोबो दिनैनि बे केन्डेल लाइटिं प्रग्रामाव नुजाथिफैनो हानाय जोंनिनो बे ओनसोलनि मेलेमजिबि आरो हारि अनफावरि रायजो राजा नोंथांमोन आरो बे प्रग्रामखौ अर्गानाइज खालामनाय जोंनिनो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि मानगोनां भाइस प्रेसिडेन्ट जायख्लं सर आरो लोगोसे हांख्रायनानै लाबोजानाय जोंनि ओनसोलनि दैदेनगिरि नोंथांमोन आरो नुजाथिफैनो हानाय साफ्रोमबो
जोंनि NDFनि कमरेड्स नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै आङो बे प्रग्रामाव बिबुंथि लाखिनो मोनगोन होननानै आं सानाखैमोन आरो आंहा बेबायदि स्पिच लाखिनायनि बेबायदि अयभासबो गैया। थेवबो मानगोनां चेयारपारसन बिथांनिसिम आं रोजा रोजा साबायखर बावदों आंनो बे खाबुखौ होनायनि थाखाय आरो बे खाबुखौ होबाय जेब्ला आं फंनैसोब्लाबो बुंनो होननानै गसंनाय जाबाय। आं बुंनायनि सिगां जाय बिथां सारा बेवहाय जों मानि थाखाय ज' जादों, मा उद्देश्य मा ओंथिखौ लानानै जों दिनै बेवहाय बे हाबाफारिखौ लादों बेनि सोमोन्दै क्लियारलि बुंथिनानै होलांखाबाय। आं बेनि सायाव बुंनाय नंलिया। नाथाय आं बेखौसो बुंनो नागिरदों, जाय समाव डिस्ट्राक्टिभ फर्सेसफोरनि गेजेरजों जोंनि बर' हारिया जिरौ मिरौ थांनानै थानो हायै बायदि जाबायमोन, बेबायदि अबस्थायाव फैबायमोन। बै समाव हारिखौ फोथांनो थाखाय, हारिखौ बुहुमनि बिखायाव गायसनफिननो थाखाय गोथार थांखि लानानै नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डखौ जोनोम होदोंमोन। बिथाङा दिनैसिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दं। जों NDFआ हारिनि अलखदखौ नुनानै गोबां समाव गोबां टेक्टिक्सजों, गोबां आदब खायदाजों, गोबां दुखु खस्थ' लानानै हारिखौ बासायनो थाखाय दावहा नांबोदोंमोन। बे दावहा नांनायाव जोंनि रायजो राजाफोरा एबा बर' सुबुंफोरा गोबां खस्थ' मोनबोदोंमोन। सोरबाया अबथिरा समावनो सुथुरनि सोलाय गुलिजों थैनांदोंमोन, गाव गावनि आगोमा जिउखौ नागारदोंमोन। सोरबाया सुथुरफोरजों जोंनि बिमाफोरा, जोंनि लाइमोन सिख्लाफोरा आसखान्दा जिनाहारि खालामजादोंमोन, बुथार जादोंमोन। जाय समाव NDFनि दावहा जादोंमोन, गोख्रों मोनसे सोमावसारनाय जादोंमोन, बे समाव जोंनि बर' लाइमोनफोरा गाव गावनि फरायनाय जिबनखौ नागारनानै सुथुरनि आन्दोआव थाखोमा थाखोमा जिउ खांबोनो गोनां जादोंमोन। अब्लाबो जाथिया मेङाखै, जों बर' हारिया माब्लाबाबो मेङाखैमोन। मानोना NDFनि जि थांखि, बे थांखिया गोथार थांखिमोन आरो हारिखौ बुहुमनि बिखायाव गेरेमसा महर होफिननायनि, हारिखौ गायसनफिननायनिसोमोन। हारिखौ बुथारनायनि थांखि लानानै जोंनि NDF आफादा दावहा होबोआखैमोन। दिनै दावहा होनायाव गोबां सुबुंफ्रा खस्थ' मोनदोंब्लाबो, गोबां सुबुंफ्रा थैदोंब्लाबो, जिउ गोमानांदोंब्लाबो NDFनि थांखिया बर' हारिखौ नाख्रेबनायनि, बर' हारिखौ फोजोबस्रांनायनि, बर' हारिखौ खस्थ' होनायनि थांखि नङामोन आरो बे थांखिखौ लानानै NDFआ दावहा होआखैमोन। NDFआ गोजोन सान्थिनिबो बेरेखा नङामोन। नाथाय जाथिया अलखदाव गोग्लैनाय हिसाबै जों बर' हारिहा जेबो अपसन गैयामोन। सोलाय दैनानै, हाथियार दैनानै, सरकारनि हेंथायै गसंथानानै गावनि जि मोन्थाय, बे मोन्थायखौ बिख'नानै लानायनि थांखिमोन। NDFनि नांनाया सान्थिनि बेरेखा नङामोन। सान्थिखौ NDFआबो सन्मान होयोमोन।
जों बर' जाथिया सान्थिनि बेरेखा नङामोन सान्थिखौ जेब्लायबो सन्मान होबोनाय मोनसे हारिमु गावहानो हारिमु राव सोदोमस्रि गोनां मोनसे हारिया गुबुन हारिफोरनि आथिं सिङाव माबोरै थानो जोंखौ समानो थिनदोंमोन जों सान्थिनि बेरेखा नङा आरो बे सान्थिखौ सन्मान होनानैनो साफ्रोमबो रायजो राजाफोरनि जे लुबैनाय हास्थायनाय बेखौ जाफुंहोनो होननानै थांनाय 27 जानुवारि 2020 मायथाइयाव नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डनि फाउन्डिं प्रेसिडेन्ट डिआर नाब्ला एबा रन्जन दैमारि सारमोननि दैदेननायाव जोङो बिटिआर गोजोन गोरोबथा खालामदोंमोन पिस एकर्ड पिस एग्रिमेन्ट बियो एनडिएफबिजों जादोंमोन नाथाय पिस एकर्ड जाखांनायनि उनावबो दिनै जोंनि दैदेनगिरिफोर प्राइम सिगनेटरि जायखौ बुङो जाय बिथाङा बे गोजोन गोरोबथाखौ देरसिन खालामनानै हारिनि जौगानायखौ देरसिन साननानै हारिनि इयुनखौ बांसिन सिन्था खालामनानै साइन होदोंमोन बिथांमोन दैदेनगिरिफोरानो दिनै जेलाव दङ पिस एकर्ड एबा शान्ति गोरोबथाया माब्लाबाबो सरासनस्रायै डेमोक्रेटिक अर्गानाइजेशनफोरजों जाया जाय अर्गानाइजेशना हाथियार लानानै नांबोदों बे अर्गानाइजेशनजोंसो गोजोन गोरोबथा एबा पिस एकर्डआ जाखायो दिनै एनडिएफबिआ गोजोनखौ बांसिन सिन्था खालामनानै हारिनि जौगाखांनायखौ बांसिन सिन्था खालामनानै दावहाखौ दोनथ'दिनि बुथारलायनायखौ दोनथ'दिनि हारिखौ जौगाहोदिनि राजखान्थिनि फोथाराव जों हारियाबो बर' हारियाबो मोनसे गिदिर बिफाव लाबोदिनि होननानैसो गोजोन गोरोबथाखौ खालामदोंमोन नाथाय दिनै जों मा नुनो मोनखो दिनै जोंनि दैदेनगिरिफ्रा एनडिएफबिनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफ्रा गुवाहाटी सेन्ट्रेल जेल बायदियाव जोबथे जानानै दङ गोबां सोद्रोमाफोरा दिनैसिमबो केसजों भुगिनानै दङ गोबां मुंख्लंफोरनि न'खरफ्रा दिनैसिमबो खस्थ'जों भुगिनानै दङ दिनै पिस एकर्डनि मा ओंथि थागोन बेखौ जों हारिया साननांगौनि गोनां गोबां सम फैबाय आरो बेखौनो सिन्था खालामनानै जोंनि सानसुमै जोंनि नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डनि दैदेनगिरिफोरा नङा जों बेबायदि आलादा आलादा जाबाय थायोब्ला जों जोंनि लोगोफोरखौ जाय बिथांमोना जोबथेसालियाव दङ दिनैसिमबो बिथांमोनखौ जों बख'नो हानाय नङा आरो जाय बिथांमोना दिनैसिमबो केसजों गेब्लेनानै दङ बिथांमोनखौ जोङो उदां खालामनो हानाय नङा आरो जाय मुंख्लं न'खरफोरा दिनै सिमबो भुगिनांनानै दङ खस्थ' मोननांनानै दङ बिथांमोनखौ जों रेहाय होनो हानाय नङा बेखौ साननानै मोनसे डेमोक्रेटिक मोनसे अर्गानाइजेशन फर्म खालामनाय जादों बेनो जाहैबाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आरो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ दाजाजेननायनिफ्रायनो दिनैसिमबो जोंनि हारिनि अलखद जोंनि मुंख्लंफोरनि न'खरनि जोंनि एनडिएफबि केडार्स आरो लिडार्सफोर जाय बिथांमोना दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ बिथांमोननि खामानिखौ मावफुंनो होननानै नारा नाथा नाजाबोबाय थानायाव दिनै फैयै फैयै जोंनि भारत सरकार आरो आसाम सरकार बिथांमोना इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि खावलायनाय आरज गाबनायखौ दिनै खोनासंनानै दैमारि सारमोन बायदि गोबां लिडार्सफोर जायफ्रा जेलाव दं एबा जोबथेसालियाव दं बिथांमोननि बेल जाजमेन्ट बेखौ थिग खालामनाय जाबाय जों आसा खालामदों
गाबोननि जि जाजमेन्ट बेल हियरिं जायखौ बुङो बेयो पजिटिभ जागोन आरो जाथों बेनि थाखाय साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम आंनि गुरै खावलायनाय नोंथांमोना आर'जआव गोसोखांबा आरो इसोरा मावनो हायि जेबो गैया इसोरनाव आर'जआव जेब्लायबो था जों गाबोननि रिजाल्टखौ नेनि हपफुलि जों आसा खालामदों जे गाबोननि रिजाल्टआ मोजां जायोबा जोंनि हारिनि गेजेराव सानसेब्लाबो गोजोना फैगोन जाय बिथांमोना दिनै गाव गावनि आगोमा फिसाखौ दावहायाव खोमानानै लानांबाय बिथांमोन बिमाफोरनि गोसो गोरबोआवबो हयथ' रंजानाय फैगौ आरो जायफ्रा दिनैसिमबो केसखौ लानानै भुगिनांनानै दङ खस्थ' मोननांनानै दङ बिथांमोननि न'खरफ्राबो दिनै उदांस्रिखौ मोनगोन बेनि थाखाय नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-बि जानानै आं गुरैयै खावलायहरनाय थाबाय जों हारिनो मा कन्ट्रिबिउसन होदों होआखै गोबां कन्ट्रिबिउसन होदों हारिया दिनैसिमबो जुदि गसंनानै दङब्ला हारिया जुदि दिनैसिमबो जौगानानै दङब्ला सोरबा डक्टर इन्जिनियार जादोंब्ला हारिनि गेजेराव सोरबा एपिएस आइपिएस अफिसार जादोंब्ला सोरबाया गोरों जानानै गुबुन गुबुन बिफानाव जुदि साख्रिफोर मावदोंब्ला बे मावनाया बेफोर एनडिएफबिनि कन्ट्रिबिउसन साइलेन्ट कन्ट्रिबिउसन एनडिएफबि नङामोनब्ला जों बर' हारिया दिनैसिम बेबायदि गसंथानानै थानो हानाय नङामोन।